ओमफ्राय लाथ'नो गोसोना गैया लाथ'नोखौथ' माखौ लानाय लायो दा जेबो बुजियाखै नों सोंनायखौ दायो दङ जाहैबाय जोङो बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ ओमफ्राय जोंना अल इण्डिया साइकेल राइडार राजिब बर'आ जोंखौ नेयैनो मोनाहोलायबाय सारा नै मोनहैगौ ल'नो फन खालामला नै 10 मिनिटल'सै नैदिल' होननो नेयैनो 1 घन्टा थांहोबाय इन्द्रखौ दासो लाबाय नै दासो मोनफैना बेयाव खावबाव जिरायना दंमोन आं सिगाङावहाय खनसे देखायहरनो आं बिलाय ओमफ्राय दहाय फैग्रोमोना भिडिअ लादोंमोन आं खोमसि नुसिगोन बाहेरायावसो लानाय जादों दा नायलांब्ला जाबाय नोंथांमोना ओमफ्राय लास्टआवहाय बेजों फंनैसो खोथा सोंनांगौ दङ मानसियाबो बोरायनो मोनलायबाय हनै साइकेल सालायो र' लास्टआव नुगोन नोंथांमोना नायलांबाय था मा गोलैखो एफा गोबाव गोबाव जाया बोरै जानो थिनियानि आसो सफैबाय माने जों ओरै थांबावदोंमोन सान्तिपुर बेनिफ्राय थिनियाले क'क्राझार बेरायजोब्बाय गाबोन थांनोसै बिजयाबादा बोरै मोनसै क'क्राझारावलाय गाबोन थांसै बिजयाबादा थांफिनसै स्पिड जाखाबाय ओरै थांथ'ला माने हाबैला बोरायलायबाय मानसियानो बहाय खावलाय खनजना लांबाय नंगौ नामा ओमफ्राय दा बोरै जाखो हाबैनो औ सुदो लेंहरदो औ हाबलाय लाखोमा आङो मा होनबावनांगौ जाखो मा हाबा जाखो गोख्रै लेंबा हमगासै आं 10 मिनिट नेहोबाय थानानै साला दङ फंबाय ना जाखो देंलाय नार्जारि बयबो सिनायखायो सासे ग्रोब लोगो मोनबाय राजिब बसुमतारी आदानि नामाबो ओमफ्राय जों दा नै बड'लेण्ड मेथाइसो नालाय बेयाव हाबैनो नागिरदों आरो ना बे जाबाय नै गेट मेथाइसो लामा भिडिअ लागासिनो दङ बेना ब्रह्म औ ओरैबायदि खोनानो मोनो आङो नै बहायबा लाखिनानै सेल्फि लाग्राफ्रानो 1000 2000 अनसुंथाइ होलाङोलायनो गांथाम औ अनसुंथायाथ' होयो होनायालाय 100 200 जानायाव थांना जासि होलाङांगौ दिनै जोंखौ गोजौसिम दा निउस बानायासै दे जिरायथ'दो मान फैयामोन बस बायदिल' जिरायफैबाय नै जोङो ओमफ्राय साइकेलखौ मै गारबोखो नों साइकेला आन्द्रायाव थाबाय आन्द्रायाव उफाय गैया आन्द्रायावसो गारबोदों औ वेट खालामगासिनो दं मानसिफोरावबो जा गोबाव नेहोबाय जोंखौ लामायावहाय मोनहैगासिनो दं ट्राफिकफ्रा नोंसिना जाबाय गारि जोंना जाबाय साइकेल आरो स्पिड ब्रेकार दंजोबो नोंसिनावथाय एकदम केन्टिन बारखोन सानैजों फैदों लोगोआव मानसिफ्रा आर'नाइ सोजानो मोनसिबावगोन नै जोंहा आरबिया आंखौलाय मानो फट' खेबबाय थागोन नोंसोरलाय फाग्ला बिदिजों जायो फंबाय राजिब फैदो दिनै फिन लोगो मोनफिनबावबाय नै जोंहा मिस्टार राजिब बर'खौ बिसिबाव जाखोमोनलाय आंखौ गारना फैनाया नों 1 years जाबाय खोमा मथा-मथि 1 years जाबाय खोमा आंबो बारा गोसोआव गैला आरोना बारबायसो होनदां बारबायसो ओमफ्राय दिनै फिन क'क्राझाराव लोगो मोनफिनबाय बे बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ ओमफ्राय हिनजाव लानो गोसोना गैया हिनजाव दा नोङो नागिरना हरोबा लागोन लानायालाय ओमफ्राय जाहोनाय लोंहोनाय गासिबो नों होजोबनांसिगोन नै फाग्ला बिदि जायो आंसो फिनांगौ होनला हिनजावखौ औ दा थाखा फैसा गैया ट्राभेलिं खालामनोनो फैसा थाखा गैया दा बोरैहाय जानांगौ जाखो मिजिरनायफोर दंना गैया मिजिरनाय दासान्दि गैथ'वा दंमोन लाइनाव नाथाय मा जायो मिथिया मिजिरनाय थाबा खर' गाज्रि औ मिजिरनाय थाबा खर' गाज्रि जायो दा बिथाङा गाबोन थांफिनसिगोन ना साउथ इण्डियानावहाय साउथआव खयथायाव गाखोगोन बेलासिनि 5टानियाव ट्रेन दङ 5टा मथा-मथि 5टासो जागोन आरो ना निउ बङाइनिफ्राय बिजयाबादा फुंनि नङा इभिनिंनि बेलासिनि गाबोननिफ्राय गोजान जायगायाव थांफिनसिगोन बियो गाबोन खय थारिखमोनलाय 20 थारिख बेलासिनि 6टायाव गाखोफिनगोन बियो ओरैहाय रौना होलांफिननोसै साउथ इण्डियानावहाय औ बेनिफ्राय आंनि राइडखौ माने स्टार्ट खालामफिनसिगोन आरो ना बेनिफ्राय ओमफ्राय मानसियाखौ साइकेल सालायबायनानै बिराद बोरायनाय नुदों दे नोंखौ औ बोरायनाय नुबाय माथो खालामनो बैसोबो जाबाय बोरायखाबायबो नुदों एसेलाबो दस्रा माथो सिगां जों खोलसिन
तारमाने साइकेल सालाय सालाय खस्थ' जाबाय बिराद गरम साउथ इण्डियानाव गोलोमदै गयो बिराद खस्थ' जायो मानसिफ्रा माने साना आरोना बेरायदों जादों बेफोरबायदि नङा गोबां खस्थ' जायो सानसेयाव मथा मथि नोङो 100-150 किल'मिटार साइकेल सालायनो गोनां जायो होमबा सानफ्रोमबो सालायबाय थाबा माबायदि अबस्था जायो नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरोना बेनिखायनो अबस्थाफ्रा एसे गाज्रि जानो हमदों अबस्था गाज्रि जानायखौ जेबो अरजाया आंनि मिशना राइडा माने मोजाङै साक्सेस जाबानो माने जागोन आरोना बेखौनो सानो आं हे लाथ'नो गोसो ना गैया लाथ'नोखौथ' माखौ लानाय लायो दा जेबो बुजियाखै नों सोंनायखौ आच्छा दा आं गोदान साइकेल नामा ड्राइविंग लाइसेंस प्यारी समझ गई मासे कमेडीलै आंनि कमेडीसो जाखायो रा एदावनायबा आंगे नंगौ नामा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन जों दा ओंखारबाय स्टुडियामनिफ्राय फंनैसो बिथांजों एसे जकिं खालामलायबाय